जाबायानो टाटा बाय बाय स्कुल थांबाय नै फिसाला गाइस गुड मर्निं नै जा गुसु थान्दा दिनै नोंसोरखौ आं लामानिफ्रायनो बरायहरनाय जाबाय लोगोफोर फिसालाया दासो स्कुलाव थांबाय दा फुंनि 8टा बेसे जाखै 8टा 17 जाबाय आरो दा बायदि भिडिअ सान्दुं फैमोन दा फैयाखैनो नायदो खुवायानो खुवा जा लोगोफोर आरो बुंखानोसै लोगोफोर सोरबाफोर जुदि आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनानै भिडिअखौ मोजां मोनोबा जोबजासिम नायदो लाइक कमेन्ट शेयार खालामदो ओमफ्राय भिडिअ थांसै आरो बाबुल ओंखारनो नागिरबाय दं बाबुआबो थांबाय ओमफ्राय न'आवबो जेबो गैथारा जाना दं जों आलु मैगं थाइगं ओमफ्राय आबौखौसो लाबफानो दा फिसौलाखौ स्कुल दोननो थाङो नालाय ओमफ्राय लाबफानो बाय आलुबो जोबजोबना दं मैगं जेबो गैया ओमफ्राय पुरिनो सानो लोंबाय आरो जेबोबो गैया नालाय फिसालायाबो पुरि सावबाय गुदुं गुदुं बेखौ होनो थाखायनो माने नै दिनै जा बारा जादों थान्दाया मैयाथ' खममोन ओमफ्राय दिनै बाराथार जादों आरो गुफुरल' जाजोबदों थान्दादो बाहेरायावनो ओंखारनो बालाय न' सिङावनो भिथोराव थाबाय थानो ओइ बाहेरायाव ओंखारनो नागिरगासिनो खोमा सोमा सानाय मोनलायबाय आङो सुइटारखौनो गांनै गानलायदों मुजाबो गानदों आरो गोजांनाय मोननानै गुसु थान्दानि थाखाय बाहेरायाव ओंखारबालाय न' सिङाव भिथोरावबो गुसु जाजोबनानै दं ओमफ्रायबो एकदम बाहेरायाव ओंखारनो मोनि खें खें गाबख्रावबाय दङ बेफोरबायदि थान्दा गुसु अमा बेदर सावनानै अमा बेदर जानानै दा दिनै मैगं खोरि लाबोनो होफादों र' आबौखौ अमा बेदरबो जानांगोन अमा बेदरजों खाननैथ' मिरामिस थांबायानो दुगैनायबो जायाखै साहा लोंबाय दिनै देहाखौ बोरैबा नांदो थिग नाङाखै आरो थान्दादो बोरैबा मोनबाय दङ गुसुदो खोमा सोमा सानाय मोनदों मोजां नाङाखै देहाखौ सुहाबजोबलायनाय गुसु जादों दा खुवा खुदो नै गेटनि बाहेराव फैदों आयै आयै हाबाब मा एसे खुवा खुदो नै लोगोफोर नायदो दिनै खुवायानो बाराथार थान्दायाबो नायदो इखिजा नै साहा लोंनायनि ओंखारलायबाय काप सुस्रांलायनोसै ओइ बादाम सोमना दोनदो नै लाइसि लायजासिमना दं गाइखेरबो फुदुङाखैनो गाइखेरा आटाया थाबोबाय ओमफ्राय नै बिदिनो कुकार मोनसे सुबोनो दं थान्दानि थाखाय दैया टेंकिनि दैया जा गुसु जाना दङ थान्दानि आं खिबुनो जाखाबाय दङ नै टेंकिनि दैया जा थान्दा जाना दङ बाबुआथ' दै गुदुंदो दुगैलांबायानो ओमफ्राय न'खौ सिबखांबाय रुमसे दंबोयो बाबु थांग्रोबाय आयै गुसुदो उन्दुना थाफिननोसो लुगैलायबाय आरो उन्दुना थाबाबोथ' जाया दा दुगैस्र'नानै नै बाबुखौ बेहाय फुथुयो जोंदोसो थाफायोना बेयाव हलावबो बेलेग रुमाव थाया जोंदोनो थाफायो ओमफ्राय नै नायदो बि माबायदि अबस्था खालामदो लोगोफोर बाहेरायाव जों ओंखारबाथाय ओंखारनोसै ओमफ्राय फैला बाहेरायाव उन्दुना थानोसै ओमफ्राय बिदिनो दसे उनाव फुरग्रावजोबफैनोसै जा दुस्थ'यै द नायबाय दं नोंगोना मेगना मा जादोंथाय ना नै लुवार सरखो ना माखो हाखुरिबाय थायोना माबाया मेगना मोनाबिलियाव माबाबाय थायो दुगैगना लानो हालायबाय दे लोगोफोर दै गुदुंदोबाबो उनाव दुगैखांबा गोजांनाय मोनोना ओमफ्राय दुगैब्रबाय स्र' जाबाय फ्रेस जाबाय ओमफ्राय नै कम्बल फिसा फिसा बाबु कम्बल गेदेरनि सिङाव जोमोना जोङो इयो आंनि ओमफ्राय बाबुनि दं गांसे खानद' होनानै दासो खानदुङा फैबाय आरो ओमफ्राय बाजाराबो मोनफैबाय ओमफ्राय जिखौ बिहरदोंमोन बेखौ मोनदिया पालें मैगं बिदोंमोन ओमफ्राय अलकबि बेखौ मोनदिया ना बेदरखौ मोनदों आलु फानलु सामब्राम बेखौ मोनदों आरो बेखौ मोनबोबाय र' ओमफ्राय नै सान्दुङाव होना होनोसै आङो इखौ सान्दुङा दासो फैदोङो गया ओरैनो दासो सान्दुं फैदों नै लामना होबाय आङो ओमफ्राय दुगैखांना गोजांनाय मोनदों नालाय गलाब पिपि कालारनि नै माबा गस्ला टफि गोनांखौ गानबाय अनलाइननिफ्राय अर्डार खालामनायमोन इयो गोबाव जाबायमोन बांनाय जायाना ओरैनो सोलाय सोलाय गानबाय थानाय जायो नालाय दङ गोदान बायबाय थानाय जायाखै बेखौनो गानबाय गोजांदो न' सिङाव थान्दा ओमफ्राय नै दासो सान्दुङा फैबाय आरो सान्दुं ओंखारबोबाय दासो मोजां मोनलायबाय दुगैखांनायखाय न'ले खेलें मेलें बोरैबा नांबाय थायोना दुगैयाबा फुङावनो दुगैनाय जायो नालाय दै गुदुंजों दुगैबाबो दुगैखांबा गोजांनाय मोनोना गलाब पि गानना होबाय लोगोफोर
सिङाव थांनोसै ओइ नायदो लोगोफोर मोनफैबाय नालाय सुनोसै ना दिनै मोननै अमा बेदरदो ओमफ्राय नै नादो अलदोसो जानो लुगैदोंमोनहाय लोगोफोर दुन्दिया होनानै मोदोमफ्रुना आलु गोरलैदों ओमफ्राय अलखौनो मोनदिया आयु आंहा हांखाबाय नामा ओमफ्राय फुङावनो ओंखाराखै खोमा आरोना दायोफोरसो ओंखारदों ओंखाराखैबा सोरखौबा लाबोफानो होबावनांसिगोन आरो अलखबिखौ आलु आरो फानलु सामब्राम गुफुरल' मोनबाय बेनोल' मैगङा ओमफ्राय एख'आनो ओंखाराखैनो बेनोसै आरो ओमफ्राय आङो ओंखाम जानो होननानै माबाखौ अलप संदोंमोन नै ओंखामा नाखौ एवना जानोसै थावनाय दंखायो दानि पुरि बानायनायनि ओमफ्राय गाइखेरखौबो फुदुंगासिनो आरो नाखौ सुना लानोसै दरसे एवना जानि ओंखाम मुलिबो आरो जाबोनो दङ लोगोफोर सुखांनानै लाबाय ओमफ्राय आङो रुना लानोसै अलप बिज्ला माबा बि ओंखारोना आजिखालि आंबो आवगायथ' रुबाङानोमोन ओरैनो डाइरेक्ट सुयोमोन सुस्रानानै ओमफ्राय आङो दानिया रुग्रा जाबाय आरो रुनानै अलप रुना लायो हालदै संख्रि लागोन ओमफ्राय नायदो लोगोफोर जासुलि ना जासुलि ना मोनफैनाय लोगो लोगोनो नाखौ खर' मोनसे बेखौ बाथोन देनोसै बेखौ जानोसै होथारनोसै आरो फुङावनो फुं लोगोफोर दहाय सिन्था जाबाय दंमोन एख' गैया मादो जागोन मादो मागोन होननानै ओमफ्राय दा मोनफैबाय नाया दुन्दिया नै इयाव दुन्दिया होदेरबाय दुन्दिया होबाय थाइनै थाइनै ओमफ्राय ओंखाम जानोसै आरो थेब्रेनो फुंनि होफैसै आरो दायो सानजौफुआवबो जाबावनोसै मोनाखैनो ओमफ्राय मोननैसो नै फुंखौ दोनबाय बेखौ साम एवना दोनसिगोन नै रुखांनानै लाबाय लोगोफोर बेखिनिखौ एवसिगोन ओमफ्राय नैखौ दहाय थाबनो बोखांदों आङो बेखौ दोनगोन आरो मोननै खानैल' नालाय अलप अलपल' बेखौ एवसिगोन ओमफ्राय नैखौ दोनसिगोन बेखौ माबाबाय आङो गाज्रि जानो लुबैना दंमोन नालाय गाज्रि बिहरबाय आङो थाइथाम लाबोदो ओमफ्राय अलाबो मोनफैबाय आरो दानि बेलेग सासेखौ लाबोफाबावनो होबाय आङो लाबोदो राद्रायलायबायसो खोमा आरो अलदो ना अल आलु ना संनोसै ओमफ्राय अमा बेदर एवनोसै ओमफ्राय नै नाखौ एवहोलांबाय आरो लोगोफोर ओमफ्राय ओंखाम संबाय बेखायनो एवथारनाबो दोननांगोन मानोना जाजोबनो हायाना जोंहा माने हासबेन्डआ ना लोगोफोर माबाखौ बिदि अलखौ खारदै जानो बिराद मोजां नाङो आरो अलदो नादो खारदै इया गोथाव नाङो ओमफ्राय आं बेखौ खारदै गैया डाइरेक्ट थावदो संगोन आरो ओमफ्राय सुना लानोसै एवखांबाय नालाय आङो पियास दरसे फानलु थाइथाम होनानै ओमफ्राय दसे गोबाव थाबायना आङो दै होना खाबाय आरो मोजाङै मोनथोंसै अरफोरा थाबनो मोननो नागिरा ना गोदौबा नाखौ होना होनोसै नै नायदो लोगोफोर मोनहां मोनहां जाबायानो दुन्दियाबो गारहरना होबाय आङो मोदोमफ्रुनो आलु गोरलै अल ना नै अलपमान दोनबावबाय ओमफ्राय फारसेथिं नै दै अलप होनांगौ दायो हाबाब गोलैलांबायसो अफ खालामनोसै मोनखांलायबाय गाज्रिबो लाखालायबाय आङो आलु ओंख्रियाव गाज्रि जानो लुगैबायहाय आंहा थाना थरला गोखै जानो लुगैदों ओमफ्राय नै बेदरा गोरान एवदो होमबा लोगोफोर मोनखांबाय नालाय आं जानोसै दिनै जानायखौ देखायथ'ला आरो लोगोफोर जानायखौ नुखाबाय थायो जाबाय थायो होमबा आङो जाग्रोना लानोसै आरो ना मा लोगोफोर जाहोलांबाय थानोसै दिनै जानायखौ आं देखायथ'ला नुखाबायानो दहाय संनायाव आं देखायबाय दिनै मा ओंख्रि संखो माखो दिनै बुधबार होमबा लोगोफोर आङो जाहोलांबाय थानोसै दिनै जानायखौ आं देखायथ'ला ना मा होनो होमबा बुंखानोसै आरो लोगोफोर दिनैनि ब्लगा बेखिनियानोसै नेक्स्ट गोदान ब्लगाव लोगो मोनगोन होमबा बाय आं जाना लानोसै लोगोफोर दै ओंखामबो उखैथारनाय मोनबाय